जोंथ' दायो जोंहा सिगाङावनो देरहाखानाय दङ बिथां प्रेस मोसाहारि बिथांखौनो जों गोसो गोथारै देरहाहोगोन आरो। मानि थाखाय नोंथांमोना प्रेस मोसाहारिखौ नागिरफिनदों? जोंहाथ' ओरैनो प्रेस मोसाहारिखौ जोंहा गासिबो जोंनि बे एरियायाव गासिबो मोजां मोनजोबो ओंखायनो बिथांखौ नांफिनगौ जादों आरो जों। बबे बिसटिसि गोलैयो नोंथांमोननिया? जोंना महनपुर बिसिडिसि। नोंथांमोननि जिखिनि गेजेरावहाय बिथाङा थानायफोर 5 बोसोर सरकार गैयाबाबो माबायदि सलायलांखो नोंथांमोननि गासैबो बे धोनस्रि समस्ति प्रेसिडेन्सि बिसिडिसि सहैयो? बे जोंनि धोनस्रि समस्तियाव जोंथ' ओरैनो जोंनि महनपुर बिसिडिसियाव जोंनिफ्राय जेबो रावबो जेबो गालाङाखै जेरै दं बिदिनो दंबाय थायो आरो जों आरो बिनिखायनो जों बे मोसाहारिखौ नांफिनगौ जादों आरो जों। दा बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदिनो परिबर्तन सरकारनिजों लोगोसे रुजुगोरा बसुमतारी बिथाङाबो दिनै इउपिपिएल केन्डिडेट फैखादों मोसाहारि रुजुगोरा मोसाहारि स' बेनि बेलायावहाय नोंथाङा मा बुङो बिथांमोननि थाखाय भट होनो मानो नोंथांनाव गोसो गैया नामा भट होनो? बिथाङाथ' जोंनि थाखाय जेबो मावाखै जोंनि जायगायाव फैयाबो बियो ओरैजाय बे एरियायाव फैया आरो बिथाङा थायो खोमा ओरै उदालगुरियावसो थायो नालाय बिथाङा जेबो फैया ओमफ्राय जेबो होफैयाबो बेनिखायनो जोंनो बिथांखौ नाङा दा जोंनो प्रेस मोसाहारिखौ नांफिनगौ जादों आरो। माने नोंथांमोना नांगोलनि जों नांगोलनि सावगारियाव होखागोन आरो जों 100% देरहाखागोन आरो। नोंथांमोना सानदोंना बिपिएफ सरकार फैगोन होननानै? बे 100% फैखागोन जोंना। बिपिएफ सरकार फैगोन आरोना? बिपिएफ सरकारा 100% फैखागोन। रायजो राजाफोरा बिपिएफ सरकारखौ मानो लाबोफिननो नागिरदों? ओरैनो जोंहाथ' बिदिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव बिथांमोना जेबो जौगानाय लाबोनो हायाखै बिनिखायनो बिथांखौ जों बे प्रेस मोसाहारिखौ जों नांफिनगौ जादों आरो। जोंनाथ' सापर्टआ जोंहा नांगोलाव जों आरो बेलेगाव गोसो गैया जोंहा बेखौनो हांख्रायना दंखायो गोदोनिफ्राय होग्राखा जों आरो मोननै मोनथामाव जों आगान होआ बेखिनिखौ आं बुंनानै गोजोननाय मोनबाय। प्रेस मोसाहारिखौ नांफिनथारगौ? औ जों नांगौ बेखौनो नांगौ जोंनो बेलेगखौ नाङा। माने बिपिएफ दोलोबाबो प्रेस मोसाहारिखौ नांथारगौ आरो ना? नांथारगौ जोंहा। मानि थाखाय एसेबां मोजां मोनो प्रेस मोसाहारिखौ? जोंहा जिखिनि जोंनि माबानायखौ लुगैनायखौ सम मोनसे बेनो जोंखौ सुफुङो जोंखौ। रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि बिथांनि मावनाया? मोजां। नाथाय दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां केन्डिडेट दङ बेल' नङा इउपिपिएलनिबो दङ थिग बेबायदिनो रुजुगोरा मोसाहारि होननाय दिनै नोंथांमोननि बे धोनस्रि समस्तिनिफ्राय बिजाथि महरै मोननो हादों थ' नोंथांमोना इउपिपिएल सरकारनो होनो गोसो गैया नामा भट? मानो गोसो गैया? जों माबा मोननियाव होनो गोसोआनो गैखाया। परिबर्तन होनदोंमोन दा इउपिपिएलखौ नुनो मोनाखै? 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय होनो गोनांखौ मोननो हादों महिलाफोरनिखौ? गैया। मोनाखै? जेबो गैया होनदों ओंखायनो जों दा जोङो रुजुग्रायाव जों जेबो सापर्ट होनो गोसो गैया बेफोरनि थाखायनो जोङो मोनबावाखै। गैया दिनैसिमबो जेबो गैया जोंनि माबायाव 75,000बो गैया माबा मोनसे साख्रि होगोन होननायबो गैया माबा मोनसे न' होगोन होननायबो गैया फायखाना होगोन बेफोरबो गैया। जों बहुद थाखा लाबो सोरबा होदो मेम्बारा 500 थाखा लाबो जों ओरैबायदि होगोन होयो जोङो जाम्बि जाम्बा हाजिरा मावना जों होयो फायखाना होगोन 300 थाखा लाबो होयोबाय जोङो हाजिरा मावनानैबाबो जेबो गैया होमबा जों बोरै सापर्ट होगोन? नाथाय नोंथांमोना थारैनो प्रेस मोसाहारिनो होफिननो गोसो जाफिनजोब्बाय? बेखौनो जोंहा बेखौ नांगौ गासिबो जोंहा बेखौ आखाइ थिखोखायो जोंहा सापर्टखा। अनजानाय प्रेस मोसाहारिया मा मावदों बिथाङालाय? बिसोरथ' सरखार सालायनो मोनाखै जेबो आखाइ माबा खालामनो मोना बिस्रा दा जेब्ला सरखार सालायनो मोनो जों होगोन बिसोरो जोंहा दा सापर्ट दङ आरो बिनि थाखाय। नाथाय जों नुनो मोनदों धोनस्रि समस्तियाव गासैबो मानसिया प्रेस मोसाहारिखौ नागिरफिनबाय थादों मा मुंनि दं बिथांनाव? दङ बेहाबो मोनसे मोनथाय अनजानाय। माने अनजानायाथ' ओरैनो अनजाया माबा मोनसे मोजां मावबासो अनजायो? अनजागोन होगोनबो बियो होगोनबो ओमफ्राय लामा दंखायो होनायनि ओंखायनो मालाय बयबो सापर्ट दं बेजों। नांगोल जोंहा नांगोल जोंहा। नाथाय दा मोनाफ्रावनो जुदि सोरबाफोर नोंथांमोना 2,000 3,000 होना बायनो नागिरोब्ला? ओहो जोंखौ बिदिबो बायनोबो हानायनि केपासिटि गैया। नाथाय गोबाङानो 500 थाखाजों भट बायजायो। माने जोंनि गोसोआनो पापर नङा। जेखौ बेखौ माबागोन सानदों जोङो बेनो मोजाङै मोजां जाथों जाहैथाया जेनेबा प्रेस मोसाहारियानो जाहैथाया सिगाङावबो थांनाय बोसोरावबो मोजाङै मोजां सोलिलांदों जाहैथाया दाबो मोजाङै मोजां सोलिलांथों जों बेखौनो गाबख'नाय थादों आरो।
देरहानायाथ' देरहाखादोंबो सिगाङावबो आरो दाबो बिनिफ्राय साबसिन देरहाबावगोन आरो बेखौबो साननाय थादों आरो जोङो। नोंथांमोननि गामि आरो ओनसोलफोराव मावनायफोरा माबायदि? बेथ' बिराद मोजांखासो, बयखौबो अननाय दङ आरो दाबो अनखायो। जेनेबा दायो मोनसे खोथा सावरायो, बहाबा दखानफोरावनो बा गलाफोरावनो लामा सामा सोरनि बांसिन रायलायो? बे प्रेस मोसाहारियानो जेरावखि थाङा माने सौग्रावबाबो रायलायो आरो बयजोंबो फ्रिखा। आरो दाबो बिदिनो गामिफ्राव फैबाबो रायलायो मिनियो, बिदिनो जाला लोंलाबाबो जों गामिफ्रावबो लेंहरबाबो फैयो फैनानै बयजोंबो फ्रि आरो बियो। जेनेबा रायजो राजाफ्रा नोंजों आंजों बहाबा दखानफोराव सोरनि खोथा बांसिन रायलायो? बिनिनो बे प्रेस मोसाहारिनो बांसिन रायलायो आरो गामियाव। दखान गला औ बायदिसिनायाव औ बिथांखौ बांसिन मोजां मोनो आरो ओं बांसिन मोजां मोनो। दा माने बे खायजामाथि ओनसोल बा महनपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रेस मोसाहारिखौ नांगौ होननानै भट होनो, नांगोलाव भट होनो साखाफारा जादों नामा? ओं गासिबो बिदिनोखा, बिनिनो खोथा माबाखायो आरो जेनेबा बेखौनो जाहैथे मोजाङै मोजां देरगालांथों, जों गोदोनिफ्रायनो बेनोखा आरो दाबो बेनो जादों, जों बेखौनो सानो आरो दाबो जों बेयावनो आरो नांगोलावनो आरो गारनो हाया ओहो। आरो बेलेगा फैयोब्ला? बेलेगा फैयोबाथ' जों लाखिगोन बेयावनो, बे नांगोलावनो आरो जोंना गोदोनिफ्रायनो बेनोखा नालाय दाबो बेनो जालांगोन आरो जों मानोथो आगा बिदिनो आलदा जुलदा मानो जानो। प्रेस मुसाहारिखौनो जोंनो नांफिनगौ, बिथाङा माने जोंनि थाखाय सिगाङावबो मोजां खामानि मावखादोंमोन नालाय, बिनिखायनो बै थांनाय बोसोर समनियावबो जेनेबा देरहाखानायानो जोंनिया, बिनिखायनो जोंनो बियो रायजो सालायनो माबा सरखार सालायनो मोनाखैबाबो गावनो गावनि माबाजोंनो मोजाङै सामलायदों आरो जोंखौ नायदों, बिनिखायनो जोङो बिथांखौ जौगाहोफिननो नाजाफिनदों। जोंनि नांगोल पार्टियावनो जोङो बिपिएफआवनो जों भटखौ होनानै देरहाहोफिनगोन आरो। माने बिपिएफ सरखार दाबोला आरोबाव बांसिन खामानि मावगोन आरो ना? औ, जोंनि थाखाय आरोबाव साबसिन खामानिखौ मावगोन आरो जों बेखौनो आसा खालामनानै, बिनिखायनो जोङो प्रेस मुसाहारिखौ गोजौआव थिखोफिनगोन, माने जोंनि बिपिएफ सरखारखौ गोदो होदोंबाबो जों बेखौ बोखांफिनगोन, बिनिफ्रायसो जों राहाखौ मोनगोन, नङाबा जोङो बिराद बिपदआव गोलैबावगोनसो। मानसि हिसाबै दिनै मा बुंनो सानो बिथांनि मावनाय दांनाय आरो मानसिनि दुखु सुखु बोरै बुजिनायनि बेलायाव मा बुंनो सानो? बिथाङा बयनिबो खैफोदखौबो सहाय होयो आरो खामानि दामानिखौबो बियो जोंनि मेगनाव मोजाङै मावलांगासिनो, बिनिखायनो जों बिथांखौ बावा, बिनि भटआवनो जों होनानै देरहाफिनगोन आरो। नाथाय दायो इलेक्सन मोनसे बोथोर फैनाय लोगो लोगो बयबो फैसानि मोनसे धौ देखायो, फैबाय थानाय समाव दिनै घरे घरे हाबखौनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना मा गावनि भटखौ बायजागोन नामा नोंथांमोना? जों बायजाया, सरकारा जोङो सानसे समाव जोंनो थाइसे थाइनै होदोंबाबो जों बेजोंनो गोजोनदों, बेजोंनो जों थादों, होमबाबो जों बेबायदि घरे घरे हाबनानै जों फैसाखौबो जों आजावाखै आरो जों बायजायाखैबो, जों जेरै दं गोदोनि जों बेबायदिनो दं आरो। माने बेफोरखौ इमान गोसो गोरबोजों मोजां मोनो नोंथांमोना? जोंनि थाखाय गोजोन सुजुगखौनो बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो होदों नालाय, बेनिखायनो जोङो बिपिएफ हान्जाखौ जों बोखांफिननो नाजागोन।